बियो एमजे आरो प्रितिखौ मिनिग्रा सोर बियो सोर बे एमजे आरो प्रितिखौ माने तार मासनि मा मोनदोंलै आरो एमजे नोंथाङा एसे हसियार जानांगौ मानि थाखाय हसियार जानांगौ होनबा आं एसे लास्टआवहाय आं बुंगासिनो मानि थाखाय हसियार जानांगौ नोंथाङा एसे बोरैबा माने भाई बुजिदोंथ' खोथाखौहाय आरे भाई बिसोरनि भिडिअ'आवहाय मिनिदों सोर बिसोरनि भिडिअ'आव सोर मिनिदों आंनो खिन्थालाय मिनिदों सोर बिसोरनि भिडिअ'आव हो साला जा भाई नों जुदि खोथाखौ बुजियाबा जाला माला कमेन्टखौ दा होफै मिनिदों सोर बिसोरनि भिडिअ'आव आं मिनिदों नामा आङो माने आं जे माने एमजे मोननि भिडिअ जे एमजे आरो प्रितिनि भिडिअ जे आं जे आपडेट जे होदोंमोन बेयावहाय माने सासे माने ओरैबायदि माने आंखौहाय सासे मानसिया जे ओरैबायदि माने आतंकबादि टाइपनि माने आंखौ जे दम होफैदों माने हरनि माने 12टा स' आदै एमजे आरो प्रितिनि बागैहाय मा बुंदों मानसिफोराहाय गोबां माने आलुआ मिनिदों राइट आलुआ मिनिदों आलुआ मिनिदों मालायनि दुखुआवहाय आलुआ मिनिदों बेयाव मा लिरदों मालायनि दुखुआव मिनिग्रा मानसियानो अन्थाइ बिखा गोसो गेसाव जायो गोसो गेसाव भाई बेयाव आं मा लिरनानै होदों सरि फर दिस मोमेंट सरि फर दैट मोमेंट एक्सट्रिमलि सरि फर दैट मोमेंट इंलिश एसेबाबोथ' बुजियै जानांगौ ना इंलिशखौथ' एसेबाबोथ' बुजियै जानांगौ दा स्कुलनि बारान्दाखौनो नुवाखै ना स्कुल कलेज ना मास्टारानो गैया गामियावहाय बारे भाई आं बेयाव मा लिरदों दसे बे समनि थाखाय आंखौ निमाहा हो राइट आं जास्ट बेयाव आं मा एन्टारटेनमेन्ट खालामदों राइट बिसोरनि दुखुखौ नङा बिसोरनि सिगांनि बे खोथाखौ लानानै भाई जों बेलेगनि दुखुआव मिनिग्रा जों नङा मिन्थिबाय बेलेगनि दुखुआव मिनिग्राया नोंसोरसो जायबा आंखौ जे गियान होफैदों नोंसोरसो नाम्बार 1आव मा बेलेगनि दुखुआवहाय मिनिग्रायाहाय नोंसोर बायदि मानसियासो बेलेगनि दुखुआव मिनिहोग्रा आं बेयाव आं मा मिनिहोदों बेयाव आं मा बुंखो बेयाव आं गोबां बाथ्रा मेनलि आं बाथ्रा बुंनाय जादों बेयावहाय गोबां डिप मिनिं बुंनाय जादों बेखौ मा नायाखै दसे सम 5 सेकेन्डनि भिडिअखौसो नायनानै मा बुंदों बिसोरो बेलेगनि दुखुआव दामिनि आरे भिडिअखौ फुल नाय भिडिअआ बेसे गोलाव 11 मिनिट नों नायदों 11 मिनिट नोंसो आंनि बिदि कमेन्ट होफैबाय नों नायदों उनावहाय बेसे आं बिनि डिप मिनिं आं फरायनानै होदों एबा बुजायदों आं खोथाखौहाय बेखौ नायदों नायाखै जास्ट फैनानै बुंबाय बेलेगनि दुखुआव दामिनि आलु गेसाव नोंनो आलुआ नोंनो बेलेग आरे भाई गोबां मानसिफोरा मा बुजायनायखौ मोजां मोनदों 500 600 400 लागि कमेन्ट होफैदों गासैनाबो मोजां गोजा नोंसोर सानै साथाम नामा बारे भाई मालायनि दुखुआव मानो मिनि आं नोंनि भिडिअखौ नायबाय आरो खायसे बे सासे मानसि बुंफैदोंमोन सासेल' 22,000 20,000 50,000नि गेजेरावहाय 70,000नि गेजेरावहाय सासे मानसिया बुंफैदों आं नोंनि भिडिअखौ नायबाय आरो भाई नों ओंखारलां नों नायनो बादों नों ओंखारलां नों गुगोलाव नायहै मिया खालिफा थां आं नोंखौ आं बुङाखै आंनि भिडिअखौ नायथारनांगोन होननानै दरकार गैया नों नायगोन नाया मिन्थिबायना आं बेयाव मा गोबां मानसिखौ बुजायनानै एबा मोजां मटिभेट एबा मोजां गियान होफैबाथाय मा फाल्तु जायो बे मानसिया राइट नोंसोर नाय बे भिडिअखौ आरे भाई नों नाया ओंखारलां डोन्ट केयार आई डोन्ट केयार यू ब्रो आई डोन्ट केयार यू कैन गो गेट लस्ट गेट आउट फ्रम हियर आई डोन्ट केयार एनीवन नङा आई डोन्ट केयार यू एवरीवन आई विल केयार यू ब्रो जायबा who that love me I will love you bro and sister आं नोंसोरखौ आं बिराद मोजां मोनो जायबा आंखौ गोबां सापर्ट खालामो जायबा मोजां बाथ्राबो बुंफैदों नोंथांमोनखौ आं गोसो गोथारै आं खुलुमो नोंथांमोनखौ आं बिराद गोसो गोथारै आं गोरबोनिफ्राय खुलुमो मिन्थिबायना नोंथांमोनखौहाय जायबा आंखौ मोजां आरो गोबाङानो मोजां फैयो 95% मोजां कमेन्ट होयो बै बे 5% 2% बेफोर मा मोद्ला मोनसे फैनानै भिडिअ खालामबाय गियान होफैसिगोन आरे भाई नों बुजिया नों ओंखारलां नों मिया खालिफानि भिडिअ नाय मिन्थिबाय स' आरो ओमफ्राय एमजे ब्रादार आं नोंथांखौ बुंनि आंनो जोबोद कमेन्ट होफैदों मानसिफ्रा मा आरो जोंना बिथाङा बुंफैदों सानैबो रायजोफोरखौहाय जाम्बा जाम्बि बानायदों लाइक कमेन्टनि थाखायहाय ससियेल मिडियाफ्राव होनदों जोंना एमजे बिथांमोनखौहाय होनदों बेफोरबायदि नङा मिन्थिबायना खोथाया बेफोरबायदि नङा बिथांमोनावहाय गोबां डिप मिनिं हाबनानै दङ मिन्थिबाय बुजिनो नाजा आदै ओमफ्राय जोंना जन बुंफैदों मोजां बुजायना हो आलु भाई एमजेखौ आरे भाई आं मा बुजिनो बिसोरनो गोरों गोराखा बिसोरनो बुजिनो रोंखाया आरो बिसोरनो इडुकेटेड बिसोरनो ग्रेजुवेट इडुकेटेड नलेजेबल मानसि बिथांमोनानो आं मा बुजायनो भाई ओमफ्राय जोंना मोगथां बसुमतारिया मा होनदों बे गारब्ला आं लागोन होनग्रा दंखायो न' टेनसन आलु दुलु यस बे खोथाया राइट नाय भाई आजिखालि मा मानसिफ्रा मा गोसो थोलायनाय हाबा जालायनायफोरखौहाय मा गोरलै मेटार सानबाय खोमा एकदम गोरलै मेटार
भाई आजिखालि ससियेल मिडियाआव लोगो लोगो दंखायो लाग्राबो लोगो लोगो दंखायो आयौ सयथिबा आंनाव कमेन्टआवथ' बुंफबनानै दं भिडिअनि आंनि भिडिअनि कमेन्टआव बुंफबनानै दं एमजिआ गारबा आं लागोन आयौ सयथिबो भाई मालायनि संसारखौ एसे सम हो भाई मालायनि संसारखौ एसेबां लानै बेफोरबायदि खालामनाङा बेफोरबायदि जुदि ससियेल मिडियाआव जुदि कमेन्ट नुयोबा एमजिआनो जा प्रितियानो जा एमजिआथ' खर' गाज्रि जाखागोन भाई नंगौना नङा आरे साला आंनि हिन्जावखौ बे लानो नागिरदों बेसोर आरे भाई सिगां खोथाफोरखौहाय मेनलि बिसोरखौहाय सल्भ जालायनो हो बिनिफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट हो दा आरो प्रितियाहाय आरो बेफोरबायदि जुदि कमेन्टखौ नुनांगौबा बे खर' देरगोन आरो लाग्रानो एभेलेबेलखा आरो आजिखालि मा लालायखायो भाई आजिखालि मा गोबाङानो माबा गोसो थोलायनाय गारलायनायखौ माबा गोरलै बायदि सानखो ना मासे सानखो ना मेटारफ्राहाय मा जालांखो भाई दुनिया खोथा बुङो दुनियानो नंगौ केला हिन्दीफ्राबो सोरबा जायो सरि इयाव आं स्लां लेंगुवेज बाहायफ्लांदों अन्नानै निमाहा आरो मा माने ओरैबायदि जाबाय ससियेल मिडियाआवहाय जुदि हौवा हिन्जाव जुदि गारलायोबा ओइ बे हिन्जावखौ लानो थाखाय राजि थाखायो ओमफ्राय ओइ बे हौवाखौ जुदि बे हौवाया जुदि गारबाय बे हिन्जावखौ होमब्ला ओइ बे हौवाजोंहाय सोरबा हिन्जावा थांनो रेडि जाखायो अफलाइनावनो जायबा जों सिनिया जायबा ससियेल मिडियाआव नाम गैया जायबा माने फेमास गैया जेबो नामानो गैया बैसोरना बिदि अब्ला जायबा नाम दङ ससियेल मिडियाआव जायबा कन्टेन्ट क्रिएटर जायबा ब्लग भिडिअ होयो जायबा एसे नाम थानाय बिथांमोनाथ' आरो मा टेनसन बाव नोंथांमोना साना नालाय नों बिथांमोना मा टेनसन बाव आरो साला दिनैनो गारगोन आरो साला गाबोननो साला लाग्रा मानसि ओंखारगोन बैफोरबायदि जाबाय आरे भाई हौवानाबो टेनसन गैया हिन्जावनाबो टेनसन गैया बेफोरबायदि जाबाय भाई संसार जानाया एसेबां माबोरै गोरलै जाखो बै समाव मा बिथांमोनाथ' टेनसन गैखाया नालाय हिन्जावबो हौवाबो टेनसन गैखाया हिन्जावाबो हौवा मोनगोन हौवायाबो हिन्जाव मोनगोन बिसिना टेनसन गैया बै बे मा गथ'आसो जोनोम बै बे माने बिसोरनि गथ'फ्रासो मा खस्थ' मोनहैसिगोन राइट बैसोरनि गथ'फ्रासो खस्थ' मोनहैसिगोन मा ओइ बे गथ'खौहाय जायबा गथ'खौहाय जुदि गावनि गथ'खौहाय जुदि हिन्जावा लाङो बिनि हौवायाहाय जायबा हिन्जावनि हौवा गदाय हौवायाहाय बेखौ मा गिबि बायदि अननाय नङा माब्लाबाबो अननाय नङा गिबि बायदि नो नेभार से दे नट लाभ हिम द लाइक्स रियल्स बिथांबायदि मा अननाय नङा स' आरो बै बे हौवायाबो जायबा गथ' बिखौ लानानै थांगोन गावनि गथ'खौहाय हौवाया आरो बेबो हिन्जाव गोदान लाबाय हिन्जाव गदाय लाबाय ओइ बे हिन्जाव गदायाहाय मा बेखौ मा गावनि फिसा बायदि अननाय नङा मिथिबायना आं मा बुंनो नागिरदों बुजिदोंथ' खोथाखौहाय बेखौ मा गावनि फिसा असे बायदि मा अननाय नङा राइट बेखौहाय मा गोबां माने ओरैबायदि खालामगोन साला दाउ अमा बायदि गावनि फिसा रियेलखौहाय पुरा माने ओंख्रि ओंखाम जानायफ्राव बेखौ मा गोथाव होगोन गोथाव मा बेनो बांसिन होगोन ना बेदरखौ ओइ बे गथ'नो जायबा बे हौवानि गथ' बेखौहाय मा एसे खम एसे माने ओरैबायदि माने ओरैनो जाबा जायाबा गैया आरो बेफोरबायदि बुजिदोंथ' बैफोरबायदि खालामहैसिगोन बुजिदोंथ' खोथाखौ आं मा बुंनो नागिरदों बेफोरखायनो मा गथ'फोरखौ थाब खांनाङालै आंनि मथेबा नंगौना नङा गथ'फोरखौहाय थाब खांनाङा उनाव मा आजिखालि माने ओरैबायदि रिक्सानो गैयै जाबाय ओरैबायदि साला रिक्सानो गैयै बायदि जाबाय आरे भाई माने टेम्पारालिसो जाबाय टेम्पारारि हाबायाहाय मोनसे टेम्पारारि टाइपनि जाबाय दिनै दं गाबोन गैया आरे भाई बे गोसो थोलायनायफोरखौ आं बेफोरबायदि आं खोनायोमोन नंगौना नङा लाभ खालामलायनायफ्राव दिनै गोसो थोलायबाय सप्तासे थानानै गैला सोरबाथ' सानसे दिनै गोसो थोलायबाय साननि टाइमावनो गैला अरे भाई बेथ' हाबा जालायथारनाय आजिखालि मा बेफोरबायदिनो जानो हमबाय आरे भाई बोसोरसे बोसोरनैखौनो जुदि मोजां संसार जालाया हाबा जालायनानै बेफोरबायदि दावराव दावसि जायो अब्ला साननानै नायबाय मा जानो थांगासिनो दुनियायाव अब्ला साननानै गोबां दुखुनि बाथ्रा गोबां साननांगौ बाथ्रा मा जों माइफोरखौहाय माने एसेबां गिदिर मानसिफोराबो आजिखालि बेफोरखौ माने मा खालामबाय थादों एबा स्पेस जायबा गियान होग्रा बिथांमोनखौ जोङो नांगौमोन नंगौना नङा नङाबा दा बेफोरबायदिनो गोबां बांलांबाय थासिगोन बुजिस' हाया सानजस' हाया अ माय गड ओमफ्राय आंनि खोथाखौथ' सोर मानिनो आं बिराद मोजां खोथा बिराद डिपलि मिनिं होयो खोथाखौहाय खिन्थु मानसिफोरा मा बेखौहाय सिरियास लाया बेखौ सिरियास लाया मा बेखौ मा आं बुंनायखौ जक टाइप सानो राइट जक टाइपनि आरे साला बे आलुवाय फाल्तु डायलग होदों खिन्थु आलुवा जे बेसे गियाननि खोथा बुंनाय बेखौ मानिया आलु साला जाय मानसिया कमेडि भिडिअ बानायो बैबो मानसियाबो मालाबा मा खोथाखौहाय सिरियास बुङो बेखौहाय एसे सोलों एबा खोनासं आरो बिथाङा मा बुंदों दिनै माने सिरियास दिनैथ' कमेडि भिडिअ नङा बेयावथ' दिनै आं मिनिनो मोना बा सिरियास भिडिअ लाबो आलुआ कन्टेन्ट लाबो सिरियास भिडिअ लाबो जकिं भिडिअ लाबो अरे भाई खोथाखौ बुजि आलुआ मा बुंनो नागिरदों स' आरो बानायगोन
स' आं बिनिनो आं दिनै एसे आं आपडेट होबाय बिथांमोना जा एमजे आरो प्रिति नोंथांमोना दा जेबो आपडेट गैया बिथांनि सोमोन्दै होनो थाखाय बिथांमोननि जेबो आपडेट गैया स' आंखौ गोबां मानसिफ्रा बुंबाय गोबां नङा ओइ सानै बुंफैदों चिनि एम्फौथ' नङा एक्चुअलि आदै आरो मादैमोन नोंसोरबो आंनि भिडिअखौ नायो स्टिल डोन्ट लिभ द हेट कमेन्ट अके थैंक यू ओमफ्राय आदै आरो मादैमोन नैबे भिडिअखौ शेयार खालामनाय आरो सोरबाफोर जुदि इउटुब चेनेलावहाय गोदान हाबसन फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरो नैबे भिडिअखौ अन्नानै गोसो गोथारै र' आदै आरो मादैमोन आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनि नैबे जाबाय जोंहा आब'नि चेनेल आरो आंनि चेनेल बियो आं सलायगोन ना सलायैखौ आं दा बुंनो हाथ'वा बेयावहाय मा जोंहा आब'हाय गेमनि भिडिअ होयो पाबजिनि भिडिअ आरो फ्रि फायार जुदि भिडिअ नांगौबा नोंथांमोना बुंनानै होबानो जागोन बेयावनो मा फ्रि फायार भिडिअबो लाबोनाय जागोन बेवहाय स्टिल दा पाबजि भिडिअ होगासिनो दा बे चेनेल गोदान आरोना जायबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनो जायबा माने गेमनि भिडिअ गेम गेलेनानै मोजां मोनो नोंथांमोना थांनानै बेवहाय मा साबस्क्राइब खालामना होनो हागोन बेवहाय मा जों माने गोबां माने बेवहाय टुर्नामेन्ट होनाय जागोन आरोना बेवहाय जुदि 10,000 जुदि साबस्क्राइबार जायो बेयाव मा जों टुर्नामेन्ट होनाय जागोन फ्रियैनो माने बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' आदै मादै आमाय आयं गासैखौबो गोरलै गोराम गेलेहोनाय जागोन आरोना टुर्नामेन्ट दा बेयाव मा गोबांफोरानो मा गेलेनो ओंखारो नैबे मेन चेनेलावहाय मैदेर वाइटियावहाय गोबां मानसिफोरा मा गेलेनो ओंखारो बेवहाय बयजोंबो गेलेस्लाबनो हाया मानोना जोंनाबो माने पार्सनेल खामानि थायो नालाय आरो जों गेमजोंनो नांथाबबाय थानो हाया बिनिखायनो मा जों मोनसे आइडिया लाबाय जे नैबे गोदान चेनेलखौ खुलिनानै जिथिया 10,000 बेयाव साबस्क्राइबार जागोन साला एनि टाइम गेमावनो नांथाबबाय थागोन एनि टाइम स' आरो मादैमोनखौ आङो गोसो गोथारै आं खावलायहरो जे नैबे मैदेर वाइटि गेमिंखौहाय थांनानै नैबे मैदेर गेमिंसखौहाय थांनानै साबस्क्राइब खालामबाय आरो आं नैबे डिसक्रिप्शन एबा नैबे टाइटेलावहाय जे गोथां नुदोंना गोथां आं बेयावनो मेनसन खालामनानै होगोन ओमफ्राय नैबे गोथाङाव थुनानै होबानो नोंथांमोना डाइरेक्ट बेयावहाय मा थांखानांगोन साबस्क्राइब खालामनानै दरकार गैया स' आरो मादैमोन प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै स' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल अफ इउ आरो नैबे भिडिअनिफ्राय आं आसा खालामो एसेबाबो गियान मोनगोन होननानै थेंक इउ स' माच